खुलुमबाय लोगोफोर जायफोर बिथांमोना नैबे आंनि बिटिआर इनफो स्टुडिअ चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय बिथांमोनखौ आङो गोरबोनिफ्राय खुलुमहरबाय आरो आं मिजिंथिदों नोंथांमोनहा आरो आंनि चेनेलजों नांथाबबाय थागोन स' मैया बुंनाय बायदि आं दिनै भिडिअ लाना फैबाय जोंनि फंबाय बि बयसनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खिथानो नागिरदों बिथांमोननि सेक्रेट बिनि माने सिङाव थाखोमानाय गुनफ्रा मा गुन दं बिहा बेखौ आं नोंथांमोननो खिथानो नागिरदों स' नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरो जुदि भिडिअआ जुदि नोंथांनि थाखाय जुदि हेल्पफुल जादोंबा भिडिअखौ लाइक खालामबावनाङा आरो साबस्क्राइब खालाम आरो नोंथांनि आंगो लोगोनो शेयार खालामनानै होदो आरो जेसेबांनाखि मा होननानै बुङो मिन्थिनो गोनां माखासे आयदाखौ डिसक्रिपसन लिंकआव थांनानै नायदो लिंकआव नङाबाबो नोंथांमोना आंनि चेनेलाव थांबाय नायबानो जाबाय आरो स' फैदो अब्ला आं खिथानोसै बि बयसआ जाहैबाय ना बि बयसआ जाहैबाय मा जों बयबो मिन्थिखाबाय बिथाङा जाहैबाय बाक्सा जिल्लानि होननानै मिन्थिखाबाय नङा होमबा टाउना गरेस्वर टाउन गोलैयो होननानै बिथांमोना बाथ्राया जाहैबाय मा बि बयसआ ओरैबायदि बिनाव माखासे गुन दङ मानोना गोबां मानसिफ्रा बि बयसनिफ्राय सोलोंनांगौ दङ मानोना मानसिनाव सोलोंनांगौआ जाहैबाय मा उन्दै गिदिरनि खोथा गैया होननानै आं सिगाङाव बुंखादों स' मानोना दिनै बि बयसनि न'खरखौ नायनो थाङोबा बि बयसनि न'खरा जाहैबाय मा गोरिब थाखोनि मानसि बेबो बिस्रा जोंबायदि गोरिब थाखोनि मानसि बेबो जोंबो माने हालुमुलि नङा दिनैसिमबो जानो हायाखै जोंबो दिनै खस्थ'जों जों भुगिनानै दङ आरो सोलिगासिनो दं दा दिनै बेबायदिनो बि बयसआ ओरैबायदि मोनसे सासे मा होनना बुङो गाव फोथायथि लानानै बियो जेरैबायदि खामानि मावो जों बयबो मिन्थिखाबाय बिथाङा जाहैबाय मा जेखौ बुंनो बियो लामा सामा जेरावबो बे खोथाखौनो बुङो बियो मिथिबायना जेखौ बुंनांगौ जेखौ दिन्थिनांगौ बेखौ ओरैबायदि बियो बिसास लानानै ओरैबायदि मा होनो बिसासनि गेजेरजों बियो खामानिफोरखौ मावो आरो गावनि भिडिअफोरखौ बानायो बियो खुनु बिनाव खुनु लाजिनाय गैया गिनाय गैया येस नंगौ जुदि माबा मोनसे खामानियाव जों जुदि साक्सेस जानोबा जोंनो लाजिनायखौ जों टटेलि ज्राब गारनांगौ आरो गाव गावनि सायाव बिसास थानांगौ जों बिसास लानानैसो जों खामानिखौ मावनांगौ नोंथांमोनहाबो जुदि जिउआव साक्सेस जानो लुगैदोंबा नोंथांमोनहाबो बेबायदिनो बिसासजों खामानि माव आरो बयखौबो मदद होलाय नुबाय था नोंथांमोना नुनो थांगासिनो दं दिनै बि बयसआ बेसेबां खामायो बि बयसआ दिनै 80,000निफ्राय लानानै मालाबा 1,20,000 1 लाख बिदिनो 1,10,000 बे खामायगासिनो दङ मानोना बियो बिनि एड्सनि सायाव सोनारबाय माने माबा फैनाया जाहैबाय मा बिनि खामायनायनि फैनाय आरो नायग्राफोरनि सायाव भिउनि सायाव सोनारबाय लोगोसेनो मा माखासे एपफोरनि बियो एडभार्टाइजबो होयो बे हिसाबै बिनो बायदि रोखोमै बिसिनाव माने फैसाया इउटुबाव फैसाया फैयो आरो दा बेखौ जों बयबो मिन्थिनाया मोजां नाथाय दिनै जों थांगासिनो दङ बर'नि गेजेरावनो इउटुबनिफ्राय लाख लाख थाखा खामायग्रा आं मोनदों बर'नि गेजेराव सिगांसिन जागोन होननानै बुङोबा बि बयसआ जागोन मारै होनना बुङोबा जों नुगोन आफ्टार 5 years आरो 10 yearsनि उनाव जों नायनो हागोन बि बयसआ खमैब्लाबो 10 लाखनि गोजौआव फैसा खामायगोन मानिफ्राय इउटुब आरो फेसबुक पेजनिफ्राय अब्ला नोंथांमोना गोमोदों नङासै निसय नोंथांमोना गोमोदों गोमोनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोनाबो खस्थ' खालाम खस्थ' खालामबासो जोङो बिनि फिथाइया गोदै जायो खस्थ' खालामफुनाय समाव जोङो जिबायो बाट बिनि फिथाइया गोदै जायो बेनिखायनो जेखि खामानि मावा मानो जोङो खस्थ' खालामनांगौ आरो गाव गावनि सायाव बिसास लानांगौ बिसासखौ जों मालाबाबो लोरि होनो नाङा बेखायनो जोंनि मावनाय जोंनि साननायफ्रा सब समय गोथौ जानांगौ आरो गोसोआ गिलिर जानांगौ होमबा नोंखौ खुनु रावबो फिसा फिसौ बारनाय बारहुंखाया नोंखौ लोरबां थोरबां खालामनो हाया हाय बोल दो एक बार हाय बोल दो तो भाई के साथ थोड़ा मजा कर लिया है भाई बोल दिया इट्स ओके तो भाई के साथ थोड़ा मजा दिनै नोंसोरबो नाय आरो बि बयस बायदि जानो नाजा बि बयस बायदि नोंथांमोना बिनि माबाखौ ला बिनि साहसखौ लानानै आरो बिनि मावनायफोरखौ नोंथांमोनाबो सोलों आं नोंथांमोननो होबाय थानाय भिडिअआव बिथाङा माबायदि खोथा बुङो माबायदि रायलायो एकदमबारे आं बिराद प्राउड जायो बिसोर बे फंबायनि थाखाय सारे मिलके हमको पागल बना रहे हैं के बच्चे प्राउड बायदि प्रेक्टिकलि बेबायदि खामानि मावनो हानायखौ नुनानै ओरैबायदि गोग्गानाय मोनदों मानोना बिथाङा जों मोनथिदों जेरावखि थाङा बिथाङा प्रेक्टिकलि खामानि मावो प्रेक्टिकलि बे मालाबा फ्रांक खालामो मालाबा रियेल बुस्थु जायो मायो देखायो दा बेफोरबायदि जोंबो नों आंबो जोङो मावनो नाजादो आरो बिदिनो जोंबो नों गाव गावनि लाइफखौहाय एसे स्टाइलखौ माने लाइफ स्टाइल खालामनानै लानो नाजादो फ्लिपकार्ट के सामान देने के लिए आता है उसको कॉल करना है ओके तो मेरे घर में नेटवर्क नहीं मिलता है मैंने इसलिए यहाँ पर आ गया है मैं यहाँ पर बैठ लेता हूँ और आप लोग सुनता रहिए मैं क्या कहूँगा उसको ओके मानोना नोंगौ खारन मा जायोबा इउटुबाव नों जेसेबांनाखि भिडिअ खालामगोन
इउटुबनिफ्राय मा खालामगोन इसेबांनाखि भिडिअ खालामगोन इउटुबा मालाय गावसिनि बे माबा एपआ ग्र' जायो नालाय बिनि गेजेरजों गावसोर लाख लाख क्रर फैसा खामायबाय आरो दिनै इभेन जायफोरनाखि बिनि थाखाय इउटुबाव भिडिअ आपल'ड खालामबाय थादों जाय इउटुबनि थाखाय मा होनना बुङो खस्थ' खालामदों बिथांमोननोबो बिथांमोना फैसा हिसाबै होयो आरो दा बे हिसाबै दिनै बि भइसआ बर'नि गेजेराव नाम्बार 1आव थागासिनो दं नाम्बार 1 पजिसन नै बि भइसआ बर'नि गेजेराव नाम्बार 1 आरो बयनिख्रुइबो खम बैसोनि मानसि हिसाबै नाय आरो साक्सेस जाफुंगोन होनना बुङोबा दिनै बि भइसआ 100% साक्सेस जागोन बेखौ रावबो होबथानो हाला नोंगौ बिथाङा समान जादों जे मा सिगां समाव बिथाङा बर'नि चेनेल खुलिदोंमोन नाथाय बर'निफ्राय बियो बांद्राय साबस्क्राइबार मोनाखै साबस्क्राइबार मोनैनि खारनाव बियो मा खालामदों हिन्दीनि खालामदों हिन्दीबा जाहैबायमोन नोङो माने अल अभार इन्डियानि अनगायैबो साखाथि फाखाथि थानाय हादरनि मानसिफ्राबो नोङो हिन्दीखौ बुजियो हिसाबै बिथाङा हिन्दीनि खालामबाय बाहाय मिलियन नों साबस्क्राइबार मोनगोन साबस्क्राइबार बिराद एरलांबाय थागोन आरो बिनि भिडिअखौनो जों नायनो बाखाया मिथिबायना बिथांनि भिडिअआ ओरैबायदि कमेडि टाइप जायो ओमफ्राय ओरैबायदि माने जायो आरोना नों नायलांबाय थानो गोसो जागोन आरो ओरैबायदि मोजां भिडिअ बानायो बे बिथां फंबाय आं ओरैबायदि मोजां मोनो आरो बिथांनि भिडिअखौ आं नायबाय थायो बि भइस फंबायनिखौ स' बिथांनिसिम आङो धन्यबाद जासिदों बि भइस बिथांनिखौ आं बिथांनि भिडिअखौ स्प'टआव आं खानानै होदों बिथाङा माबायदि दिन्थियो बेखौ स' बिथांनि सेक्रेट गुना बेनो बिथाङा जाहैबाय गावनि सायाव बिसास लाखिनानै बिथाङा खामानिखौ मावदों गोरिब होननानै गावखौ माबानानै थायाखै आरो बिथांनि जेनाखि BMW साइकेल नङा होमबा बिथाङा BMW बुंबाय थायो BMW साइकेला बेखौ फुरा फेमास खालामदों थारमाने फेमास खालामदों आरो प्रेक्टिकेलि बुस्थुआव बे बिराद खामानि मावबाय स' बेनिखायनो आं फंबायखौ बिराद मोजां मोनो नोंथांमोनाबो बि बय बायदि जानो नाजा खुनु गिनो नाङा खुनु लाजिनो नाङा नोंनि थांखि सौहैनांगौ नोङो बिसास गावखौ बिसास लानानै गोसोखौ गोथौ साननानै गिलिर गोसोजों नों खामानिखौ मावनानै राफोद फोथायनाय लानानै नोङो सिगां फारसे आवगायबाय था अब्लानो नोंथांमोनाबो दिनै बि भइस बायदि सोरखिलांगोन आरो आं मिजिंथिदों उननि समाव बि भइसआ बर'नि गेजेराव बयनिख्रुइबो टप नाम्बार 1आव जाहैनो हाथों आरो गुबुन गुबुन जौगा जेनाखि भारतनि गेजेरावनो सेथि मासियाव सौहैनो हाथों आं बेखिनिखौ मिजिंथिबाय स' नोंथांमोननि थाखाय माबायदि जादों आंनि बे भिडिअआ नोंथांमोना नायनानै जुदि मोजां जादोंबा हेल्प खालामदो आरो लाइक खालामबाव नङा साबस्क्राइब खालाम आरो नोंथां लोगोनोबो शेयार खालाम आरो नोंबो दिनैनिफ्रायनो जुरिदो आरो ना गुबुनखौबो हेल्प खालाम बा गुबुनखौबो हेल्प खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ माने साबस्क्राइब खालामनो बारा नाङा मानो होनना बुङोबा साबस्क्राइब खालामनानै ला नोङो बेखौ थुलुंगा हो ओमफ्राय नांगौबा नों दानाय नङा होमबा नायथारनांगौ पइन्टखौ नों नायदो नायिखौ नों थादो बाट साबस्क्राइब खालामनानै नों गुबुनखौ थुलुंगा होनांगौ मानोना आंनि मोन्दांथिखौ आं बुङोबा आरो माने ओरैबायदि मानसियासो चेनेलखौ साबस्क्राइब खालामखायो जाय मानसिनि गोसोआ गुवार गोसोआ गोथौ बयखौबो जौगाथारनो लुगैयो बयखौबो माने डेभेलप जाजानो लुगैयो गावजों लोगोसे बेफोरबायदि मानसियासो गुबुननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होखायो ओमफ्राय गाव नायथावथावबा गाव नायबाय आरो पइन्टफोरखौ नायनानै गाव लिरनायफोरखौ नायनानै गाव नायबाय सोलोंनांगौ आयदा दंबा गाव सोलोंबाय बे आरोना मानसि हिसाबै मानसियाथ' थैजासे सोलोंनांगौआ जोबो नालाय दा बेफोर आरो बाथ्राया स' आं दिनै बेखिनिखौ लानानै फैबाय आरो खेबसेबाव जायफोरनाखि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय आं बिथांमोनखौ गोरबोनिफ्राय खुलुमबावबाय रोजा रोजा गोसो